लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन दैबाना जानायनि जाहोनाव जोंनि जायगानि मानसिफोरा माबायदि हालोदाव जानानै दङ नोंथांमोननो एसे हायो देखायलांनो नाजानाय आङो भिडिअ'खौ नायलांबाय थादो नोंथांमोना स्किप खालामाजासे माबायदि दुखु खस्थ' सहायनानै दङ नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामाजासे नायलांबाय थादो लेट्स गो बिदिब्ला थौदो स्टार्ट खालामनोसै आं भिडिअ'खौ नैबे आदाया माने दैबानानि रिलिफ केम्प जनायाव माने ओंखाम संग्रा आरोना बियो जोंनिया गामिया लोमलाजोबनानै बिराद खस्थ' जानानै दङ ओमफ्राय बाहेरनिफ्राय सोरबाफोर दैबानानि खस्थ' जानायाव माबाफोर अनसुंथाइ होफैदोंना होफैयाखै माबायदि जानानै दङ दायो हालोदा गामिनि एसे बुंनानै होलाय जोंनि गामिया दा हालोदा दा बर्थमान जाना दङ दैबाना खोथियाफोरा फबजादों खेथि गायनो हायाखै आरो खोथिया गोदान फोफिननांगोन दा बेखौ सरकारा बाय एसे सहाय होनायबा जों गाहाम मोनगौमोन आरो बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'बाय ओमफ्राय आरो सोरबाफोर एक्सएमफोर फैबाय बायदोंमोन नामा फैनायमोन दा रनिल सारा फैनो ओंखारदोंमोन ओमफ्राय बुंनांगोन आंमोन हराव 8टा 9टासोआव फैनानै दा फैयाखै दाबो लागै सफैयाखै दा जों नेगासिनो दा मा फैगोन ना फैया जों दा हाथ'आ आरो दा Halo. Oh ini bener ya? Ayo, udah bikin sok senang, ngapain enggak? Hei, kolom kubur, Hasan kolom kubur. Kolom lagi lah. Ombre Rubira. Ay, siapa yang orang lo? Ayo. Kamu lagi ya? Wendro. Lari. Hei, Ro, saya Mugi. Wendro. Ini Ro. Tadi kita lagi dalam. Nareon. Sampai di bawah bilang. Ayo Pak. Ini kan lagi
Gomay pao. Khas ngoy kom basu pada bulita de gomay pao na. नैबेयावहाय माने लिस्ट बानायनाय जायो आरो रावबो न'सेबो थालाङा आरो ना बिदि आरो दैबानायाव औ समानै समानो अमा फिसियो नालाय अमा दाउ औ ओंखायनो मुथासेबो मोननांगौ आरो औ दैबानायाव